गुजरातनि मेहसानायाव मोनसे गिख्रंथाव जाथाय। मोनसे कारखाना लुबाय थानाय समावनो गोबां सुबुंफोरनि जिउ खहा। कारखाना लुनाय समाव हरखाबै हाजों फबसिनजानानै गोबां सुबुंफ्रा जिउ खोमानांदों। नंगौ, शनिबाराव थामहिनबा मैयानि सानाव गुजरातनि मेहसानायाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। गुजरातनि मेहसानानि जसलपुर गामियाव मोनसे कारखाना लुनाय थावनियाव हाया गोग्लैनानै सागु मावसाफ्रा गोथाङैनो फबजादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला हा सिंनि दैनि टेंकी बानायनो थाखाय जावगासिनो दंमोन। बे समावनो हरखाबै हाया गोग्लैसिननानै सागु मावसाफ्रा जिउ खोमानो गोनां जायो। जिउ खहा जानाय सुबुंफोरखौ माखासे राजस्थाननि आरो माखासे दाहोद जिल्लानि थागिबिमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मेहसानानि एसपि तुरुन दुग्गाला रोखा खालामदोंमोन दि गासै सागु सुबुंफ्रा जिउ खहा जादोंमोन आरो सासे मावसाया जोखोम जादों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ जाथायनि सायाव दुखु फोरमायदों आरो थैनाय नखरनो 2 लाख रां आरो जोखोम जानाय नखरनो 50,000 रां अनसुंथाइ होनो फोसावो। गुजरातनि मेहसानायाव मोनसे गिख्रंथाव जाथाय। मोनसे कारखाना लुबाय थानाय समावनो गोबां सुबुंफोरनि जिउ खहा। कारखाना लुनाय समाव हरखाबै हाजों फबसिनजानानै गोबां सुबुंफ्रा जिउ खोमानांदों। नंगौ, शनिबाराव थामहिनबा मैयानि सानाव गुजरातनि मेहसानायाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। गुजरातनि मेहसानानि जसलपुर गामियाव मोनसे कारखाना लुनाय थावनियाव हाया गोग्लैनानै सागु मावसाफ्रा गोथाङैनो फबजादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला हा सिंनि दैनि टेंकी बानायनो थाखाय जावगासिनो दंमोन। बे समावनो हरखाबै हाया गोग्लैसिननानै सागु मावसाफ्रा जिउ खोमानो गोनां जायो। जिउ खहा जानाय सुबुंफोरखौ माखासे राजस्थाननि आरो माखासे दाहोद जिल्लानि थागिबिमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मेहसानानि एसपि तुरुन दुग्गाला रोखा खालामदोंमोन दि गासै सागु सुबुंफ्रा जिउ खहा जादोंमोन आरो सासे मावसाया जोखोम जादों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ जाथायनि सायाव दुखु फोरमायदों आरो थैनाय नखरनो 2 लाख रां आरो जोखोम जानाय नखरनो 50,000 रां अनसुंथाइ होनो फोसावो। गुजरातनि मेहसानायाव मोनसे गिख्रंथाव जाथाय। मोनसे कारखाना लुबाय थानाय समावनो गोबां सुबुंफोरनि जिउ खहा। कारखाना लुनाय समाव हरखाबै हाजों फबसिनजानानै गोबां सुबुंफ्रा जिउ खोमानांदों। नंगौ, शनिबाराव थामहिनबा मैयानि सानाव गुजरातनि मेहसानायाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। गुजरातनि मेहसानानि जसलपुर गामियाव मोनसे कारखाना लुनाय थावनियाव हाया गोग्लैनानै सागु मावसाफ्रा गोथाङैनो फबजादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला हा सिंनि दैनि टेंकी बानायनो थाखाय जावगासिनो दंमोन। बे समावनो हरखाबै हाया गोग्लैसिननानै सागु मावसाफ्रा जिउ खोमानो गोनां जायो। जिउ खहा जानाय सुबुंफोरखौ माखासे राजस्थाननि आरो माखासे दाहोद जिल्लानि थागिबिमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मेहसानानि एसपि तुरुन दुग्गाला रोखा खालामदोंमोन दि गासै सागु सुबुंफ्रा जिउ खहा जादोंमोन आरो सासे मावसाया जोखोम जादों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ जाथायनि सायाव दुखु फोरमायदों आरो थैनाय नखरनो 2 लाख रां आरो जोखोम जानाय नखरनो 50,000 रां अनसुंथाइ होनो फोसावो।